खुलुमबाय praise the Lord God bless you all सिगां सेन्टाराव आफा इसोरखौ आं हामबाय होनदों बेनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय आङो दिनै मोनसे टपिकआव भिडिअ लाबोनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेनो जाहैबाय जिसुखौ मानो इमानुएल होननानैबो बुंनाय जायो जिसुखौ इमानुएल बुंनायनि सिगां जे जिसुनि जे जोनोम जागोन बे जोनोम जागोनखौ भबिष्यतबाणी होनानै दोनदोंमोन सासे नाबिया बेनो जाहैबाय जेसाया नाबि गोबाव बोसोर सिगां बियो लिरनानै रायथिनानै दोनखादों 7 अध्याय 14 पदआव बेबायदि लिरदों बेनिखायनो फोरबुआ गावनो नोंनो मोनसे सिन होगोन नाय सासे सिख्ला आइथाया बिसा थागोन आरो सासे फिसा हौवा सारिगोन आरो बिनि नामा इमानुएल दोनजागोन जेसाया नाबिया गोबाव बोसोर सिगाङाव इसोरनिफ्राय दर्शन मोननानै रायथिदोंमोन इसोरा मानसिनि दारै बै समाव प्रसार खालामदोंमोन आरो बिनि मुंखौ इमानुएल दोनगोन होनना बुंदों थ' नैबे इमानुएल सोदोबा जाहैबाय हिब्रुनिफ्राय फैनाय बे जाहैबाय हिब्रु वार्ड थ' इमानुएलनि ओंथिया जाहैबाय इसोरा जोंजों लोगोसे बिनि सिगां इसोरा मानसिजों लोगोसे नङामोन नामा बे मोनसे सोंनाय निश्चय मानसिजों लोगोसे थायोमोन इसोरा मानसिखौ जोबोर अनो बे अनसुला अनख' गोथां इसोर बियो बिनि मोनसे फोरमान ओंखारलांनाय 40नि 37निफ्राय 38 पदआव जोङो नायोब्ला नुगोन गोजौआव लिरनाय दं फोरबोनि दर्शन जाग्रा थाम्बुआव जोमै खुनाय मोनसे थाम्बु लुदोंमोन मसेया बे थाम्बुआव दर्शन जायोमोन इसोरा जोमैया थाम्बुखौ खोबफबदों आरो फोरबोनि महिमाया थाम्बुआव जोंफबदों बिनि थाखायनो मसेया थाम्बुनि सिङाव हाबहैनो हायाखिसै बेयाव बुंदों इसोरनि महिमाया थाम्बुनि सायाव फैदों इसोरनि महिमाया थाम्बु सायाव थाफैनायखाय इसोरनि पावारा थाफैनायखाय मसेया बेयाव हाबनो हायाखै अथ'स' मसेया इसोरनि गासैबो हाबाखौ मावबोदों इसोरा थिननाय मसेया मोनफ्रोमबो खामानिखौ अबहेला खालामाखै जेरै थिनदों ओरै मावदों अब्लाबो मसेया इसोर थाग्रा जे बिन्दो बे बिन्दोआव हाबनो हायाखै बे बिन्दोआव इसोर थाग्रा बे बिन्दोआव सासेल' हाबनो हायोमोन बे जाहैबाय दौरि बेबो बोसोराव खेबसेल' जेब्लानाखि पाप बुलि बावो अब्लासो हाबनो हायो थ' बे दौरियानो जाहैबाय आरन मसेनि बिदा आरन अब्ला मसेमोन बादियाबो इसोर थाग्रा बिन्दोआव हाबनो हायाखै आरो गोबां जोंनि गेजेराव नैबे जोबथा जेनेरेसनाव बिन्दोआव हाबनानै हब्रा जायफ्रा अथ'रिटि गैयै मानसिफ्रा बुंनो हमबाय बे गुबुन बिसयमोन अब्ला आं ससे बुंबाय थ' इसोरनि मन्दिराव इसोर थाग्रा तम्बुआव हाबनो हाया मसेया हाबनो हायाखै दानिया जोमैया जेब्ला थाम्बुनि सानिफ्राय गोजान जालाङो अब्ला इजराइलारिया गावसोरनि बादाखौ बोखारनानै गुबुनाव लाङो बे थाम्बुनि सानिफ्राय जेब्लानाखि जोमैया दोरोदो
अब्ला बिसोरबो बादा लुनायफोरखौ बोखारो इजराइलफ्रा। नाथाय जोमैया जेसे दिन खोबनानै लायो एसे दिन बादाखौ बोस्लायालाबानो जायगा दाबसेयावनो थाबाय थायो। बादाखौ बोस्लायालासिनो जेसे दिन जोमैया थायो एसे दिन बिसोरबो थायो। बिसोरो मारु गोरान फोथारबारियाव थाबायलांनानै गासै समाव लागारबो सानाव ताम्बुनि सायाव फोरबोनि जोमै आरो हराव अरखौ नुनो मोनफ्लायबाय थादों। जेसे दिन बिसोरो मारु गोरान फोथारबारियाव थादों एसे दिन सानावहाय जोमैखौ खोबनानै साया होनाय आरो हरनि समाव अर, इसोरा अर, खामग्रा जोंग्रा अर, बे अरखौ इजराइलारिफ्रा नुबाय थादों। मानसिफोरजों इसोरा लोगोसे बै समावबो थादों। नाथाय अब्लाबो इसोरनि खाथि जायाखै मानसिया, इसोरनि खाथि जानो हायाखै। बेनिखायनो इसोरा आरो स्वयं मानसिनि गेजेराव थांनानै मानसिनि महरै थांथारनो होननानै बियो नाबिफोरनि दारै मेसेज हरदों। जेसाया नाबिनि दारै प्रसार खालामदों। दहाय जों जेखौ फरायदों जेसाया 7:14 पदआव इमानुएल नाम दोनजागोन होननानै। दानिया जिसु आरो इमानुएल मारै मोननै जाखो नामा? जिसुनि अर्थआलाय मा जाखो बेलाय? इमानुएलनि ओंथिया जाहैबाय इसोरा जोंजों लोगोसे। आरो जिसुनि ओंथिया मा जाखो बेलाय? जिसुनि ओंथियानो जाहैबाय बासायग्रा। बियो बासायनो फैदों। मानसि हारिखौ मानसिनि रूपाव मानसिनि गासै पापखौ रुजुननानै बियो बाननानै गावखौ क्रुसाव बुलि होनानै मानसिखौ बायख'नो थाखाय मानसिजों आरो इसोरजों गोजान सोमोन्दो जानायखौ खाथि खालामनो थाखाय बियो फैदों। आरो एकमात्र सोरगो रायजोआव हाबनायनि लामाया गाहाम जहननि 14:6 जिसुआ बेबायदि होनदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथां। आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया। बे बाथ्राखौ जिसुआ रोखा बुंनानै दोनखादों। आंनो लामा, नंगौ आरो गोथां। गोथांनि ओंथियानो जाहैबाय लाइफ, इटारनेल लाइफ, जोबनो गैयै जिउ, जेरावहायनाखि गांनाय उखैनाय मुंबो गैया। बे जिसुजों नङाबा रावबो बे इसोरनि रायजोआव रावबो हाबनो हाया, रावबो हाबनो हाया। दा जोंनि नैबे हानि मोदोमा जेरखम नुनाय, बेनिफ्राय आरो साबसिन मोदोम इसोरा बयनोबो होगोन। बेखौनो जिउनि मोदोम होननानै जिसुआ बुंदों। नैबे जोंनि दा मोदोमा बेयो हाजों दाजानाय। बेनिखायनो जेब्ला मानसिखौ फबो हाजों गोरोबनानै थाङो, सावब्लाबो हाजों गोरोबनानै थाङो, हाजों दानायखाय। नाथाय जे इसोरा जोंनो समायहोखानाय जे जिउनि मोदोम, बे जिउनि मोदोमा सावबाबो देबाबो मुंबो जाया। बेयाव जामनाय जिनाय एक्सपायरि डेट होननाय गैया। नाथाय साजाया दङ। साजाया दङ। साजाया मोननै रोखोमनि, अरगेङाव, सोरगोआव। सोरगोनि माबानायखौ साजा होनला, बियो गिफ्ट, इसोरनि होनाय बान्था। बेनिखायनो जिसुआ इसोरनि रायजोआव जोंखौ थिसननो थाखाय बियो गावनो स्वयं मानसिनि महराव, मानसिनि रूपाव सिख्ला आइथा मारियामजों सारि जाफैदों। खारन बै समावहाय बियो इस्राएलफोरखौ लोगोसे
लावखारफोर बादि महसेनि दारै बेंबाय थादों बियो। बेखौ दामाव बैखौ मावबा नों थैगोन। नाथाय अब्लाबो मानसिया सिदा जायाखै। ओरैबायदि आयेन लाबोदोंमोन बै समाव मसेनि दारै इसोरा। नोङो सोरबा सासेनि मानसिनि मेगनखौ एख्ल'योबा बिनि मेगनखौ एख्ल'फिननांगौ, आथिं बुफायोबा बुफायफिननांगौ। अब्लाबो मानसिया बेङाखै। बेनिखायनो स्वयं गावनो मानसिनि रुपआव फैनो बाध्य जादों। जिसु माने बासायग्रा। इमानुएल माने इसोरा जोंजों लोगोसे। जोंजों माब्रै इसोरा जोंजों माबादि लोगोसे जों मोनथिखाबाय। स्कलारफ्रा बुंदों जाहैबाय जिसुनि बै उपाधि इमानुएला, जेरखम जोंना बसुमतारी, नार्जारी बायदिसिना टाइटेल थायो, थिग बेबादिनो स्कलारफ्रा इमानुएलखौ उपाधि टाइटेल होननानै बुंदों। बेनिखायनो जिसु बासायग्रा बेखौ बाहायनाय जायो। बेखिनिखौ आङो गुसुङै बुंबाय। नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि आशीर्बादा अरायबो थाफ्लायथों। आरो आङो नोंथांमोननि थाखाय गुसुं आरज खालामनो सानदों। नोंथांमोना सोरबा नायदोंबा माबा समस्यायाव गोग्लैदोंबा प्रेयाराव थाफानो हागोन, लोगो लानो हागोन आरो नोंथांमोननि समस्याखौ इसोरनियाव रायथिबानो जाबाय। गोथां अनखौ आफा इसोर, आङो नोंखौ दानो हामबाय आरो हामबाय होनदों प्रभु। दानो नोंनि मुङा, नोंनि हाबाफ्रा प्रशंसा जाथों, गासै संसाराव रायथिजाथों, फोसावजाथों। मानोना प्रभु नोंनि जोनोम सान, गेदेर सानाबो फैगौ खाथियाव, आरो बे गेदेर सानाव जों साफ्रोमखौबो नोङो जिउजों दैदेनदो। आरो जायफ्रा नोंनि रायजोआव हाबनो नागिरदों नाथाय लामा मोनाखै, बिसोरनो नोङो लामा होदो, राहा होदो। प्रभु गासैखौबो नोंनि गोसो जानाय बायदिसो नोङो मावो प्रभु। जों नोंजों बाहायजाग्रा बादिल' जाथों प्रभु। जोङो उदाया, अब्लाबो नोंनियाव भरसाजों गथायबाय प्रभु। जाय बेक्तिफ्रा बिसोरखौ नोङो सोसनदो, बिसोरनो बोलो आरो गोहो होदो। मानोना सैताना गाज्रि रोखोमै एटाक खालामो। बेनिखायनो नोङो प्रभु प्रटेक्सन होनो संसाराव फैबाय, गावनि जिउखौ जोंनि मुङै, जोंनि पापनि थाखाय नोङो बावबाय, बुलि होबाय। बिनि थाखाय हामबाय होनदों। बे गुसुं आरजखौ आं नोंनियाव गथायबाय नाजाय जिसुनि मुङै, आमेन। जोबनायाव नोंथांमोना बे नाम्बाराव जुदि माबाफोर प्रेयार रिकुवेस्ट खालामोब्ला बे नाम्बाराव कल खालामदो। वाट्सएप नाम्बारखौ आं होबाय, नाजाय जिसुनि मुङै, आमेन।